नै लोगोफोर इनि फिथाइखौ जायो आरोना बेखौथ' नोंसोर जाफेराखैदां नैबे बिबारा नैजि ओमफ्राय फिथाइया नैजि आरोना नै फिथाइया फिथाइखौ नुबायना नैजि फिथाइया ओमफ्राय दायो आं जानि आरोना बेखौ जानो खाबाय दायो नै लोगोफोर बिनि फिथाइखौनो जादों आरो आं जानो नागिरदों फिथाइया नै बुरजायैनो खाबाय आं जेनेबा बिलाइया नैजि बिबारखौ नाय आरोना बिबारा बे ओमफ्राय बिलाइफ्रा नै बिनि फिथाइखौ जायो जोङो फिथाइया फिथाइया आरोना बुरजायैनो खाना लादों आङो दायो आं जानि आरोना माबायदि जाफेराखै जानायालाय मा लोगोफ्रा जायो खायसे खायसे माथो जेबो मोनामनाय गैयालै गोथावथार माथो जाबावनि र' खाबावनि खाबावबाय लोगोफोर जाबावना गोमोना एसे इन्ट्रेस्टिं जायो आरोना गोमोनथ' नङा गोथांसो जोङो सफायाव दंफैयो आरोना सफाजों गारनानै दै नायफैदों दै फैदोंना फैयाखै सफायाव मेसेङावथ' दै थायामोन नालाय दायो दै फैबाय होननानै नायनोबा लोगोफोर नै लोगोफोर दैया फैलायबाय आरोना मेसेङावथ' दै थाखायानोसै दायो फैलायबाय सानाबो हाबसिगोनानो माथो अखायाथ' गहांल'खालायनो खोमसिल'खा